सारा जोंखौ जोनोम होनानै बे बालाबारिफोराव दैगारनानै गालांनायफोरबायदि खालामनायनि फाबा बिहा मथामथि जेरावबो जायगा मोननाय नङा होननानै आं फिउचाराव सानदों। नोंथांमोना गिनांगौ दङ बालाबारि न'आव जुदि नोंसोरो हाबनानै नोंसोरो अफिस सालायोबा बे बोरैबा गोग्लैयोबा नोंथांमोना बिपद दं। सेन्सिटिভ বিষয়ত যে আমি কাম কৰি আছো তেখেতসকলে খোলাক লোৱাটো বাদ দিয়ক, সহযোগ কৰাটো বাদ দিয়ক আৰু প্ৰব্লেমটো ক্ৰিটিকেল কৰিব বিচাৰে। গতিকে এই লামাবাৰীৰ যিটো কেছ, এই কেছটো মই ইমান ইজিলি নেৰো। खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र भिडिअ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आं मानि सोमोन्दै आपडेट लानानै फैदों। लामाबारिनि नंखाय बानसावनाय जाथायनि सायावहाय एमएलए शरण बर'निसिम गोख्रों राहा लानाय जागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङावहाय बुंदों बिटिआरनि सीएम मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा। बिटिआरनि सीएम मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय। बिपिएफनि सानैसो सोद्रोमा बिथांमोना खाम्फा बरगयारिखौहाय दुखु मोननानै खाम्फा बरगयारिनि हेंथायै खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना नायनानै लाग्रोलाय बिथांमोना मा मा बाथ्रा बुंदों। खाम्फा सारादे दिनै जोंनि हाथिसार प्राइमारियाव हा बायनानै जों मा होनो प्राइमारि अफिस जोंनो होदोंमोन। गावनो जोनोम खालामनायखाय गावनो दिनै जोंनो प्राइमारि नामाव हा बायनानै जोंनो होदोंमोन। नाथाय दा बिथाङा राजनितिखौ लानानै दा गाव इउपिपिएलआव ओंखारलांनाय हिसाबै दा इउपिपिएलनि नामाव बिथाङा हाखौ इउपिपिएल अफिसनो हगारनानै होबाय। नाथाय राजनितिकसो बियो। खाम्फा सारा बिदि साननो नाङामोन जे गाव इउपिपिएलआव ओंखारलांनानै जे इउपिपिएलनो जे हा हगारना होनांगौ बा बे अफिसखौ हगारना होनांगौ बिथाङा बिदि साननो नाङामोन। मानो होनना बुङोबा राजनितिक दिनै दं गाबोन गैया। बियो जों बिपिएफनि जेसेबांनाखि सुबुंफोर दं, जेसेबांनाखि पाब्लिकफोर दं, बे जोंखौ दुखु होदों। नाथाय जोङो जुदि बिपिएफआ गाबोन समफोर देरहानानै फैयोबा बिथाङा आरो बे जों बिपिएफआव बास्लायबोफिनोब्ला बे अफिसखौनो आरो जोंनि बिपिएफआव हगारना होफिनोब्ला बै इउपिपिएलनि सुबुंफ्राबो बिथांखौ गाज्रि मोनगोन। बिनिखायनो आं सानदों सारा जोंखौ जोनोम होनानै बे बालाबारिफोराव दैगारनानै गालांनायफोरबायदि खालामनायनि फाबा बिहा मथामथि जेरावबो जायगा मोननाय नङा होननानै आं फिउचाराव सानदों। आरो जोंना एएम सारा जोंखौ मैया बुंलांदों जे हाथिसार प्राइमारियाव बिपिएफआ जिर' जाबाय होननानै। नाथाय सारा बुंदों गावनि गोसोजों बुंदों, खिन्थु जों पाब्लिकनि गोसो अन्तरखौ जोंनि एएम सारा रावबो हमनो हाया। मानो होनना बुङोब्ला जों पाब्लिकआ सोरजों दं सोरजों गैया बेखौ बिथाङा बुंनो नाङामोन जे हाथिसारनि जेसेबांनाखि प्राइमारि दं, हाथिसाराव प्राइमारि दंमोन बे प्राइमारिया जिर' जाबाय होननानै बिथाङा बुंनो समायामोन। मानो होननानै बुङोब्ला राजनितिकसो, जों जायजों मोजां मोनदों बेजों थांगोन। बिनिफ्राय जानो गोनाङा बेनो जे जोङो हाथिसाराव जेसेबांनाखि बिपिएफआव दा गसंथानानै दङ, जों थैस' थांस' जों बेयावनो गसंबाय थागोन। जों ओरै थांनाय जों जेरावबो गैया। जेसेबांनाखि जों दा नांथाबनानै दं जों बेखौनो गोग्गोम खालामगोन। हाजार मानसिखौ जों लाबोगोन बरायनानै। एएम रन्जित सारा बुंदों जे माने बालाबारियाव न' गायनाय बे न'आव जोङो थाया, बालाबारिनि न' गायनाय जोंनि नङा बेबादि बुंदोंमोन। बिथांमोना बालाबारि न'आव गायनाय न'आव जुदि थायाब्ला बै जोंनि हाग्रामा सार सेक्रेटारि अफिसखौ बे अफिसाव बे बालाबारि हायाव लुनाय अफिसखौ बिथांमोना बे सिङावनो दा हाबनानै बेहायनो बिथांमोना अफिस सालायगासिनो दं। नोंथांमोना गिनांगौ दङ बालाबारि न'आव जुदि नोंसोरो हाबनानै नोंसोरो अफिस सालायोबा बे बोरैबा गोग्लैयोबा नोंथांमोना बिपद दं। नोंसोर इएमआवबो थानो मोननाय नङा आरो नोंसोर राजनितिखौ गानो मोननाय नङा। बिनिखायनो आं सानदों सार नोंथाङा बा नोंथांमोनहा बे बालाबारि सायाव न' लुनाय
सेक्रेटारि अफिसाव नोंथांमोना अफिसखौ खालामाबा मोजां जागौ नोंथांमोना दा रलिं सरकार नोंथांमोनानो गुबुन हा बायनानै अफिस गोदान लुनानै नोंथांमोना अफिस सालायोबा जोबोद गोजोनगौ मानो होनबा नोंसोरनि जिबनखौ नाय बालाबारि सायाव न' लुनाय सेक्रेटारि अफिसाव नोंथांमोना अफिस खालामबाय थायोबा नै दा बारहुंखा बारनायनि बोथोर सारअन्थाइ गावनायनि बोथोर नोंथांमोना बाव गुलुंबायोबा बिपद दङ नोंथांमोनहा बोरैबाफोर हठाथनो गोग्लैसिन जायोब्ला नोंथांमोना बे पदआव थानो मोननाय नङा बेनिखायनो आं सानदों सारमोनहा बे बालानि सायाव न' लुनायाव मालाबाबो अफिसाव दाजिरायसै दिनैनिफ्राय बा गाबोननिफ्राय आङो नोंथांमोनखौ खावलायदों जोंना बालाबारियाव जोनोम जानाय बालाबारियाव न' लुनो गोरों हाग्रामा सारखौनो जोङो जेरैखि जाया जों 2025आव जोङो देरहा होगोन बे आङो हाथिसार प्राइमारिनि मेम्बार जानानै आं बे खोथाखौ बुंनाय जाबाय এই লামাবাৰীৰ যিটো কেছ এই কেছটো মই ইমান ইজিলি নেৰো আৰু ইয়াত যে যিবিলাকে ভুৱা প্ৰচাৰ কৰিছে এই গোটেইকেইটাই জেলত যাব লাগিব এইটো মিছা কথা আৰু সম্পূৰ্ণ ৰাজনীতি কৰাইছে সেইটো সেই ঠাইখন নহয়ে যিটো কৈছে এই ঠাইখন নহয়ে ইতিমধ্যে আমাৰ চৰকাৰী মানুহ যাই পেলাই প্ৰমাণ কৰি দিছে বড়োলেণ্ডত কি আছে ৰাজনীতিটো সমাজক অলপমান কেতিয়াবা সমস্যা কৰিবলৈ চেষ্টা কৰে আৰু ইয়াৰ কাৰণে বড়োলেণ্ডত আগৰ সময়বিলাকত বহুত সংঘাত হৈ গ'ল নোহোৱা কথা এটাকো নিজৰ ৰাজনীতিক লাভালাভৰ কাৰণে কথাবিলাক কয় আৰু MLA ডাঙৰীয়াই যাই বিধানসভা পাইছেগৈ গতিকে ইয়াৰ ওপৰত ইনকুৱাৰী দিম আমি স্পিকাৰ ডাঙৰীয়াকো এইটো জনাম আৰু ইয়াৰ ওপৰত ইনকুৱাৰী দিম এটা ভুৱা কথা এটা কৈ পেলাই ইমান প্ৰচাৰ কৰিলে ইয়াতে গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ হৈ যাব পাৰে এইবিলাক লৈ পেলাই বিটিআৰত আমি চৰকাৰ অহাৰ পিছত হাজাৰ মানুহৰ প্ৰায় 3 লাখ মানুহৰ মাটিৰ সমস্যা আমি সমাধান কৰিলোঁ আমাৰ উদ্দেশ্যটো হৈছে সবে যিসকল ইয়াৰ খিলঞ্জীয়া হয় ইয়াৰ ভূমিপুত্ৰ হয় কিবা কাৰণত মাটি বাৰীৰ অধিকাৰ পোৱা নাই সেইবিলাকক অধিকাৰ প্ৰদান কৰিব লাগে আৰু সমাজখন ভাল কৰিব লাগে আগৰ স্বাধীনতাৰ 77-78 বছৰত মানুহে এতিয়ালৈকে 1 বিঘা মাটি তাৰ নামত নাই এটো সহজ কথা নেকি আৰু হি মানুহটো কোনো বাহিৰৰ নহয় খিলঞ্জীয়া মানুহ ইয়াৰে গতিকে ইয়াৰ ভাষা সংস্কৃতি ইয়াৰ হাৱা বাটা লৈ জন্ম পোৱা মানুহ এজনৰ এক কথাও মাটি নাই আৰু ইমান সৰকাৰ আহিল গল ইমান নেতা আহিল গল আৰু হি সেনজিটিভ বিষয়ত যে আমি কাম কৰি আছো তেখেতসকলে খলাগ লোৱাটো বাদ দিয়ক সহযোগ কৰাটো বাদ দিয়ক আৰু প্ৰবলেমটো ক্ৰিটিকেল কৰিব বিচাৰে গতিকে এটো মিছা কথা আৰু সম্পূৰ্ণ ৰাজনীতি কৰাইছে সেইটো হি ঠাইখন নহয়ে যিটো কৈছে এই ঠাইখন নহয়ে ইতিমধ্যে আমাৰ চৰকাৰী মানুহ যাই পেলাই প্ৰমাণ কৰি দিছে বড়োলেণ্ডত কি আছে ৰাজনীতিটো সমাজক অলপমান কেতিয়াবা সমস্যা কৰিবলৈ চেষ্টা কৰে আৰু ইয়াৰ কাৰণে বড়োলেণ্ডত আগৰ সময়বিলাকত বহুত সংঘাত হৈ গ'ল নোহোৱা কথা এটাকো নিজৰ ৰাজনীতিক লাভালাভৰ কাৰণে কথাবিলাক কয় আৰু MLA ডাঙৰীয়াই যাই বিধানসভা পাইছেগৈ গতিকে ইয়াৰ ওপৰত ইনকুৱাৰী দিম আমি স্পিকাৰ ডাঙৰীয়াকো এইটো জনাম আৰু ইয়াৰ ওপৰত ইনকুৱাৰী দিম এটা ভুৱা কথা এটা কৈ পেলাই ইমান প্ৰচাৰ কৰিলে ইয়াতে গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ হৈ যাব পাৰে এইবিলাক লৈ পেলাই বিটিআৰত আমি চৰকাৰ অহাৰ পিছত হাজাৰ মানুহৰ প্ৰায় 3 লাখ মানুহৰ মাটিৰ সমস্যা আমি সমাধান কৰিলোঁ আমাৰ উদ্দেশ্যটো হৈছে সবে যিসকল ইয়াৰ খিলঞ্জীয়া হয় ইয়াৰ ভূমিপুত্ৰ হয় কিবা কাৰণত মাটি বাৰীৰ অধিকাৰ পোৱা নাই সেইবিলাকক অধিকাৰ প্ৰদান কৰিব লাগে আৰু সমাজখন ভাল কৰিব লাগে আগৰ স্বাধীনতাৰ 77-78 বছৰত মানুহে এতিয়ালৈকে 1 বিঘা মাটি তাৰ নামত নাই এটো সহজ কথা নেকি আৰু হি মানুহটো কোনো বাহিৰৰ নহয় খিলঞ্জীয়া মানুহ ইয়াৰে গতিকে ইয়াৰ ভাষা সংস্কৃতি ইয়াৰ হাৱা বাটা লৈ জন্ম পোৱা মানুহ এজনৰ এক কথাও মাটি নাই আৰু ইমান সৰকাৰ আহিল গল ইমান নেতা আহিল গল আৰু হি সেনজিটিভ বিষয়ত যে আমি কাম কৰি আছো তেখেতসকলে খলাগ লোৱাটো বাদ দিয়ক সহযোগ কৰাটো বাদ দিয়ক আৰু প্ৰবলেমটো ক্ৰিটিকেল কৰিব বিচাৰে গতিকে এই লামাবাৰীৰ যিটো কেছ এই কেছটো মই ইমান ইজিলি নেৰো আৰু ইয়াত যে যিবিলাকে ভুৱা প্ৰচাৰ কৰিছে এই গোটেইকেইটাই জেলত যাব লাগিব থ্যাংক ইউ